Hello, my dear viewers and my dear subscribers. गिबिसिनावनो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आरोबाव दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेजआव नायगिरि साफ्रोमखौबो आं बे समाव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे भिडिअखौबो आरोबाव जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलनिफ्राय जे कमेन्टारफोरनि जे कमेन्ट बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ आं दिनै लानानै फैबावलायबाय। तो बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो आंनि बे भिडिअखौ आंनि उन्दैथार नलेजजों नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आं दिनै लानानै फैदों। आंबो गिदिर सासे बाइबेल गोरों मानसि नङा, खुब साधारन मानसि। तो अब्ला बे समाव नोंथांमोननो आङो सिनायथि होनि बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट दिनै लिरनानै हरदोंलाय। तो बिथांनि नामानो जाहैबाय गेमार। बेबायदि गेमार नाम मोनदों आङो, जानो हागौ बिथाङा गोबांथार गेम गेलेयो, तो बेनिखायनो बिथाङा बेबायदि लिरनानै लादों नामखौहाय। तो बे समाव माय डियार भिउअर्स एन्ड माय डियार साबस्क्राइबार्स, बिथां गेमारा आंनो मा लिरनानै हरदों नोंथांमोन आङो फरायनानै खोनासंहोगोरनि। बिथाङा आंनो बेबायदि लिरनानै हरदों, सार 7 खुरैनि बाथ्रा खोन्थाहर सार होननानै बुंदों। 7 खुरै ना 7था खुरैनि बाथ्राफोर खोन्थाहर सार होननानै बिथां गेमारा आंनो बे कमेन्टखौ दिनै लिरनानै हरदों। तो बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां गेमारनि जे कमेन्ट, बिथाङा कमेन्टजों बा मेसेजजों लिरनानै हरजानो लुबैदोंमोन ना भिडिअनि गेजेरजों लाबोजानो लुबैदोंमोन आं बारा मोजां क्लियार जायाखै। नाथाय गोबांथार कमेन्टफोरखौ भिडिअनि गेजेरजों बिहरग्राखाय बा भिडिअनि गेजेरजों आंबो लाबोग्राखाय दिनै बिथांनि जे कमेन्ट, बे कमेन्टखौ आङो दिनै विथ माय स्मल नलेज ना आंनि उन्दैथार मिथिनायजों भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आं लानानै फैबावलायबाय। तो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना माब्लाबा खोनाफेरबायना? खोनाफेरदोंना खोनाफेराखै बे 7था खुरैनि सोमोन्दै? जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव बे 7था खुरैनि सोमोन्दै लिरजानाय दङ। आसा खालामो गोबाङानो दिनै मिथिखागौ। दा बे 7था खुरैनि बाथ्राफ्रा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नुजा होजानाय ना 16 बालाबावहाय दिनै बियो लिरजादों। रेभेलेशन चैप्टार 16आव दिनै बियो लिरजादों आरो बे रेभेलेशन चैप्टार 16आव नायोब्ला फरायोब्ला जों बे 7था खुरैनि सोमोन्दै 7 बलनि सोमोन्दै जोङो मिथिनो मोनो। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो बे 7था खुरैया बे 7 बलआ इनायनो डेन्जारास, इनायनो गिथावथाव आरो मिथिनोबो गोनांथार जों ख्रिस्टियानफोर साफ्रोमबो। तो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, स्पेसियेलि आं गिबियावनो आरोबाव बिथां गेमारखौ आंनिफ्राय हाजासे थेंक इउ जासिहरदों बेनि सोमोन्दै आंनो कमेन्ट लिरनानै हरनायनि थाखाय। अब्ला बे समाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव भिडिअखौ एसे गोथौआव थांनायनि सिगां आं बे समावहाय नोंथांमोननो बे 7था खुरैखौ मा होननानै मिथिजायो, बे 7 बल 7था खुरैखौ 7था खुरैखौ मा होननानै मिथिजायो, बा जों ख्रिस्टियानफ्रा मा होननानै बेखौ मिथियो, बा गिदिर गिदिर बाइबेल माने गोरोंफ्रा मा होननानै मिथियो, बेखौ जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ बेखौनो आङो फंनैसो रावजों फंनैसो बाथ्राजों नोंथांमोननो आङो शेयार खालामनो सानबावबाय गिबियावनो। आरो बेनि उनाव बे 7था खुरैनि सोमोन्दै आङो फरायनानै बाइबेलनिफ्राय फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोगोन, नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय। तो गिबियावनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे 7था खुरैया जों ख्रिस्टियानफोर साफ्रोमनिसिमबो बेबायदि मिथिजायो बा बुहुमाव थानाय मानसिफोरजों बेबायदि मिथिजायो, बेयो जाहैबाय जोबथा इसोरनि राग बुहुमाव थानाय सुबुं माहारिनि सायाव। मा होननानै बुंबाय आङो? जोबथा इसोरनि दुखु मोननाय, जोबथा इसोरनि राग जागोनाखि बे 7था खुरैया जोंनि बुहुमाव थानाय सुबुंफोरनि गेजेराव। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारै खोनाबाय। अब्ला बे समाव नोंथांमोननो आङो गिबियावनो गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै आङो खोनासंहोनोसै बे 7था खुरैनि सोमोन्दै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बा खोनासंलांबाय थाबानो जाबाय।
आङो बे समाव नोंथांमोननो फरायनानै खोनासंहरनि गोथार बाइबेलनिफ्राय फार्स्टआव फरायनानै खोनासंहोनि आङो सेथि खुरै बेखौ मोननो हागोन Revelation chapter 16 verse 2 आवहाय बेबायदि लिरदों थोनजानाय बादि सेथि आरफआ थांनानै गावनि खुरैनिखौ बुहुमाव लुहरबाय बेजों जुनादनि हांखो गोनां आरो जुनादनि मुर्तिखौ खुलुमग्राफोरहा गिथाव-थाव गोसा गाराय जाबाय फार्स्टनि खुरैखौ जेब्ला सासे आरफआ बुहुमाव लुनानै हरो दिनै बेबायदि घटना जाबाय आरो दाना फैनि नैथि आरफआ मा खुरैजों लुनानै हरदोंलाय माबादिजों दा बिनि उनाव नैथि आरफआ गावनि खुरैनिखौ लैथोआव लुहरबाय होनदों लैथोआव बेजों लैथोनि दैया गोथै मानसिनि थै बादि जाबाय आरो लैथोनि गासै जिरादफ्रा थैजोबबाय होनना बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनि बे जाहैबाय थामथि खुरै बेनि उनाव थामथि आरफआ गावनि खुरैनिखौ दैमाफोर आरो दैमुफोराव लुहरबाय आरो दैया थै जाबाय खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं बे समाव नोंथांमोननो सातथा खुरैनि सोमोन्दै फरायनानै खोनासंहोगासिनो दङ आरोबाव खोनासंबावबानो जाबाय बेनो जाहैबाय ब्रैथि खुरै बेनि उनाव ब्रैथि आरफआ गावनि खुरैखौ सानाव लुहरबाय आरो दुंखावनायजों मानसिफोरखौ खामहोबाय खोनाबायना आरोबाव आं बे समाव फरायनानै खोनासंहोबावनि बियो जागोन बाथि खुरै बेनि उनाव बाथि आरफआ गावनि खुरैखौ जुनादनि सिंहासनाव लुहरबाय बेजों जुनादनि रायजोआ खोमसि दरसि जाबाय आरो मानसिफ्रा सानायजों सालाय अरबाय आरो बे समाव फरायनानै खोनासंहोबावनि बेखौ फरायनानै बेयो जागोन दथि खुरै माने 6 बल्स बेनि उनाव दथि आरफआ गावनि खुरैनिखौ इउफ्रेटिस दैमायाव लुहरबाय आरो सानजानि राजा बारलांनो दैया रानबाय खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनोसै जोबथा खुरै स्निथि खुरै बेनि उनाव स्निथि आरफआ गावनि खुरैनिखौ बाराव लुहरबाय बे समाव मन्दिराव सिंहासननिफ्राय गोबारै बेबायदि होनबाय दे जाबाय आरो मोफ्लामनायफोर रावफोर खोरोमनायफोर आरो गेदेर बांग्रि मावबाय एसे गोब्राब बांग्रि मावबाय मानसिखौ दानायनिफ्राय बेबायदि बांग्रि माब्लाबाबो जाथाराखैमोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे स्निथा खुरैनि सोमोन्दै आं जे फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोबाय आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामै खोनानो मोनबाय बियो मानि सायाव लुहरखो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बियो दिनै मा समाव जागोन माब्ला जागोन आङो बे समाव नोंथांमोनजों फंनैसो बाथ्राजों आङो शेयार खालामबावनि अब्ला आं दहाय एसे गिबियावनो नोंथांमोननो आङो शेयार खालामनानै खोन्थाखाबाय बियो जाहैबाय बे स्निथा खुरै बे 7 बलआ जाहैबाय इसोरनि गेदेरथार जोबथा राग जागोन आरोखि बुहुमाव थानाय सुबुं माहारिफोरनि सायाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा जेब्ला बे 7था खुरैखौ बुहुमाव लुहरगोन बा इसोरनि रागखौ बे 7था खुरैनि बा इसोरनि रागखौ जेब्ला बुहुमाव बेबायदि लुहरनाय जागोन बियो बुहुमनि जोबनाय सम जागोन एन्ड टाइम्स बुहुमनि जोबथा बा बुहुमनि जोबनाय सम बियो जागोन ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा बेनि टाइमा माब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे मोनसे प्रफेसि बायदि बे बाथ्राफ्रा दिनै जोङो गोथौ स्टाडि खालामब्ला जों दिनै बेखौ मोनदांनो हायो बा सोलोंनो हायो आरो बेनि सायाव गोथौ बा गोलाव भिडिअ लाबोयोब्ला इनायनो टाइम नांगौ दिनै जानानै फैयो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनि टाइमिंखौ जोङो दिनै बेबायदि मिथिनो मोनो बे घटनाफ्रा माब्ला जागोन बे घटनाफ्रा जागोन रेपचारनि उनाव बे घटनाफ्रा जागोन
आरो जायफ्रा रेपसारावहाय इसोरजों दिनै लांखोजाबाय दिनै बिथांमोना बे गथनाखौ लोगो मोननाय नङा होननानै जों दिनै मिथिनो मोना तो dear viewers नोंथांमोना मिथिखागौ रेपसारनि सोमोन्दै लांखोजानाय ना जिसु ख्रिस्टआ बे बुहुमाव खननैनि जोमायनि रडआव फैयैनि सिगां गावजों सायख'जानाय गोथार मानसिफोरखौहाय ना गाव फैयैनि सिगां बियो मेगन मोख्रेबसेयावनो गावनि बिसाफोरखौ बियो दिनै लांखोजोबग्रोगोन उनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बेनि उनावसो बे गेदेर सैनांनाय गिथाव बाथाव स्निथियाव लिरदोंना जे बुहुमखौ दाजेननायनिफ्राय बेबायदि बांग्रि मावफेराखै जाफेराखै बेफोर गथनाफ्रा दिनै बे गथनाफ्रा दिनै जागोन रेपसारनि उनाव अब्ला नायदो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेसेबां गिथावथाव जागोन रेपसारनि उनाव आरो जायफ्रा रेपसाराव लांखोजाबाय इसोरजों मेगन मोख्रेबसेयावनो लांजाबाय बिथांमोना बे खस्थ'खौ मोननाय नङा आरो बे सैनांनायखौ बिथांमोना लोगो मोननाय नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बेसेबां सुखि जायफ्रा लांखोजाग्रोगोन जिसु ख्रिस्टजोंहाय तो बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आङो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ अनजाग्रा जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफा सेंग्रा सिख्लाफोर जों अरायबो इसोरनियाव थाम-थिम गोथारै जीवन जापन जों खालामनि गोथारै थांनानै थानि जेन जेब्ला जिसु ख्रिस्टआ हठात ना गावनि बिसाफोरखौ मेगन मोख्रेबसेयावनो रेपसार खालामनो फैगोन बा लांनो फैगोन बे समाव जोंबो जेन सहैनो हायो जेन जोंबो थांफानो हायो नङाब्ला गेदेरथार सैनांनाय आरो थैनांनायाव जों दिनै लोगो मोनगोन आरो दिनै जोङो सैनो नांगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे बाथ्राफ्रा लास्ट जाजमेन्ट जोबथा बिसार दिनै बेखौ जोंनो फोरोङो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो आसा खालामो नोंथांमोना बे गुसुं भिडिअनि गेजेरजों बे उन्दै बाथ्राफोरजोंनो खुब गाहामथारैनो मिथिबाय बुजिबाय बिथां गेमारनि कमेन्टजों लोगोसे बे सातथा खुरिया मा आरो माब्ला जागोन होननानै बयबो मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिं थिहरनानै दिनैनि बे फिसा भिडिअ बा उन्दै भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय गोजोन्थों आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय